TISF ayok lokthong Bubagra ayok lokthong Tripura Indigenous Student Federation ayok lokthong Bubagra ayok lokthong Greater Tripura Land Senam Nai TISF ayok lokthong Bubagra ayok lokthong বেলা হামবাই যত লোকরনো যারা তিনি প্রেস মিডিয়া বিসিংটি जोंनो चिनि मांगलियाव नाय दंलायनो पुइलानो खुलुमं ताई जबान चिबायाफोर जों तिनि कुमारघाट तै कयला शहर TISF साब डिविजन कमिटिनि किसु इनचार्ज जों चंखा चिनि कुमारघाट तै कयला शहर साब डिविजन जॉइंटली जों तिनि इनचार्ज चंखा इनचार्ज चंजानाय मुंखा चिनि बिधान देबरमा तै बुनि लगे दङ तै खरकबा तारा कुमार देबरमा सुनील देबरमा गुनां देबरमा तरुण देबरमा तै सागर देबरमा गोबावना तै जों आपातत इनचार्ज खाका दा बेखिबा जों कोनो कमिटि खायाको फुल फ्लेजेड कमिटि इंयाको बसकांनि सालो जों फुल फ्लेजेड कमिटि खानाय बाट ताबुक सुक जरातै बरनो जों चिनि जे सामुं खालायथाय बरनो जों दागिरिखा इनचार्ज दङै बसकांनि सालो कुमारघाट तै कयलाशहर साब डिविजन जुदा जुदा केन फुल फ्लेजेड कमिटि खाना बागै बरनि बिसिंति सामुं तांजानाय हामबाय खुलुमका फैलावनो सारजोंनो बेलेखे हामबाय सिनि उनकुटी डिस्ट्रिक्ट अफ खाये कमिटि खायरिमोन बागै कमिटि एटलिस्ट खाजोबै माया खायाको तमनि के जों नेक्स्ट टाइम खानाय जों तिनि एटलिस्ट इनचार्ज जोंनि गलांखा निमोनि परे जों कलेज रग जे थाङै कैंपेन खायमानि परे यागुलो जों कायसो कमिटि खाजां